Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ आसाम फरेस्टनि काट अफ दिन्थिनानै AFF कार्ड ड्राइभार ग्रेड 1 स' बे मोनब्रै नोंथांमोननि रिलिया जोब्बाय होनजाबाय एन्ड बेनिफ्राय काट अफ फैथासिगोन फिजिकल टेस्टनि स' फिजिकलाव बेसेबां मोनखो नोंथांमोननि थाखाय कमिउनिटि टेबावहाय भट होनाय जाबाय नोंथांमोना बयबो भट खालाम अब्लानो स' नोंथांमोना बेसेबां मोनदों गावजों गाव मिथिलायगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि काट अफखौहाय दिन्थिनो हागोन बेखायनो मेल फिमेल गासैबो नोंथांमोना हरबानो जाबाय आङो भट होदों कमिउनिटि टेबाव नोंथांमोना हरनो हागोन स' बिनिफ्राय नोंथांमोननि आसाम फरेस्टनि रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन गोबां कमेन्ट्स खालामदों दा बिनि सिगां नोंथांमोना काट अफ ओंखारग्रोगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय एग्जाम नोंथांमोनखौ लानाय जागोन स' लोगोफोर एग्जामा माबायदि जागोन बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ मारै जागोन जों बेखौ डिसकास खालामगोन मानोना गोबां कमेन्ट्स फैदों बेनि थाखायनो बे भिडिअ खालामबाय एन्ड बेनिफ्राय स' फाइनालि दायो न'आव सफैबाय दाखालि दङमोन क'क्राझाराव 7 days जाबाय बेखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन एन्ड बेनिफ्राय गाबोननिफ्राय नोंथांमोना सानडेनिफ्राय रेगुलार भिडिअस मोनबाय थासिगोन दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला थाबैनो नोंथांमोना रिजाल्ट पर्टेलाव मोनथारसिगोन नोंथांमोननि आसाम फरेस्टनि काट अफ बेनो जाबाय फिजिकल टेस्टनि दा बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना बेबायदि साइटखौ बिजि मोनगोन एन्ड बेनिफ्राय थाबैनो फैथारसिगोन आरो नोंथांमोननिया रिजाल्टआ 10 मेआवनो फाइनाल लिस्टआ मोननायनि चान्सआ दङ मानोना मे मान्थआवनो साख्रि होगोन होनना बुंनाय जेला स' नोंथांमोना थाबैनो एग्जाम होनो मोनसिगोन आरो नोंथांमोना साख्रिखौहाय थाबैनो मोननाय जासिगोन आसाम फरेस्टनियाव एबा आसाम पुलिसाव स' बिनिफ्राय दायो काट अफ स' लोगोफोर काट अफआ एसे खम बारा थांगोन फिक्स नङा एसे खम बारा थांगोन हमना ला 28 बेनिफ्राय 33 बेबादि गेजेराव मोनसे काट अफ थागोन हमना ला AFF गार्ड एन्ड बेनिफ्राय दङ ग्रेड 1 आरो ड्राइभाराव सबसे खम काट अफ थांगोन ग्रेड 1 आवहाय मानोना बे जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलाव स' बेनिफ्राय प्रेक्टिसाबो गोबां खममोन बयनाबो मेक्सिमाम स' खम नाम्बार मोनदों खायसे मोनदों बुरजाखौनो अब्लाबो मोनसे एभारेज दिहुननानै मोनसे काट अफ दिन्थिगोन दा काट अफ दिन्थिनो होनोब्ला नोंथांमोनखौ मोनसे पस्टआव साबा लांगोन एग्जाम थाखाय स' बेखायनो हमना ला 3000 पस्टनि खाथि दङमोन अब्ला 15000 नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन एग्जाम होनो थाखाय स' बिनिफ्राय बे एग्जामाव पास जायोब्ला गावगाबागाव पस्ट लाइ पस्टआव मोनसे सिलेक्सन प्रसेस दंबावो स' बेखायनो नोंथांमोननि ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव नोंथांमोना 26 किल'मिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन स' बेनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरबावगोन बेनो जाबाय नोंथांमोनखौ 1:2 नोंथांमोनखौ आरोबाव लास्टआव बाइबा टेस्ट लानाय जाबावगोन स' नोंथांमोनखौ 1:2 लास्टआव बाइबा टेस्ट लाबावगोन अब्लासो फाइनाल लिस्ट ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय AFFआव नोंथांमोना फार्स्टआव नोंथांमोना फिजिकेल होबाय बेनिफ्राय एग्जाम होबाय एन्ड बेनिफ्राय बाइबा टेस्ट दंबावो स' नोंथांमोना बाइबा टेस्टखौ होबावनांगोन मानोना गासैबो पस्टआवनो बाइबा दङ 5 मार्क्सनि बेनो लास्ट प्रसेस बेयाव पास जाबा नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन आरो ड्राइभिं पस्टआ नोंथांमोना ड्राइभिं स्किल टेस्ट दङ 10 मार्क्सनि बेखौबो नोंथांमोना होनांगोन देन बेनिफ्राय लास्टआव अरेल टेस्ट दङ बेखौबो नोंथांमोना होनांगोन दा बेफोर गासैबो थाबैनो ओंखारसिगोन मानोना मेआवनो साख्रि जागोन नालाय आरो ग्रेड 4आ थाबैनो नोंथांमोना एडमिट मोनसिगोन स्किल टेस्टनि थाखाय नोंथांमोना 50 नाम्बार जागोन एन्ड बेनिफ्राय एक्साइज कनस्टेबल जेल वार्डाननि रिलिया जागासिनो दङ बिनि सायावबो गोदान भिडिअ फैबाय थागोन दा जायखिजाया नोंथांमोननि काट अफ नांगौ होननाया स' नोंथांमोना भट खालामनो जाबाय कमिउनिटि टेबावहाय आं भट होदों स' नोंथांमोना जाहाथे बेखौ हरो बेसेबां मोनदों आरो मोनाखै एन्ड बेनिफ्राय गाबोननिफ्राय सानडेनिफ्राय रेगुलार भिडिअस फैसिगोन पन्चायत लेभेलनि एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन टेटनि फैगोन आं आसा खालामो स' नोंथांमोना बयबो नेनानै थायो